हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जासिहरबाय। लोगोफोर, जों थारमाने ग्रुपनि पिअ ग्रुपनि थारमाने दंफां गायगोन आरोना दिनै। ओमफ्राय जोङो दा थांदों नै बिदि ड्रेस गाननानै, फालिया गुफुर, ओमफ्राय गस्ला खायमा, दख'ना खायमा। थाङा लोगोफोर, नायलांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम। आं जा हायो एसे देखायसिगोन। ओइ आंना लोगोफोरा ओइनो जोंनिया ग्रुपा नै आबै बाबुखौबो लांफागोन नै। ओमफ्राय दा सोरखौ नेबाव? नै हाबो लाबावनो होबावदोसो नै। औ थु, ओइलाय नानियाबो थाबायदो थु। नै नानियाबो नै जोंनिया गथ' गोनां गोजा नालाय लारि रुन्थि नै गाबलाबायै नै इसोर इसोर गाबला गाबलि इसोराखो गथ' गोनांखो। नै बिबारा थब्ल' बिबार मा साबादानै मा बुरजा बारखादो थब्ल' बिबार। नै मोनफैबाय, जि गोलोमखाबाय नै। मार मासिखानाय सेन्देला गबाय। मालाय बाइकबो लांफिनगोन बायनानै लाबोनाय हाखौलाय दोननो नागिरदाखाय दोननांगौ। भिडिअ खालामना लायो। जनोबा जगना ज बिहाल फट' तुला बायदेउ निउस लाइभ इउटुबार এই निउस लाइभ बायदेउ बायदु কথা नै बायदु। आंनिया फिसाला जि बाम जाबाय थाखायो नै। बावबायना दाननांगोन र'। खनसे होनबावनाय। जोंनि हादोर जोंनि हा बाब जायो, जोंनि हा बाब जायो। लोगोफोर नै बेयो जमा जमा जानाया माने दैमायाव दै खावनो थांदों आरोना। ओमफ्राय आङो बिराद सान्दुं गोसा थांनो हायासै, माने आं भिडिअखौबो लाजोबनो हायासै। बाबुआ जि गाबबाय थाबाय गगा मोननायजों। दैखौ खावना लाबोखांनानै बेयाव दोनफैदो लोगोफोर। ओमफ्राय आङो आरो थांनो मोनासै। बेखौ खालामखांनानै आइजोफोरखौ माने जुदुआव हाखो सोनानै दंफांखौ गायनो होदों आरोना, सासे सासे इसे इसे सोनो होदो लोगोफोर। ओमफ्राय आङो थानो मोनासै, माने आं खोन्थैजुनोबो हायासै लोगोफोर। बेनि थाखाय आं नोंसोरनियाव निमाहा बिनाय जाबाय। ओमफ्राय आङो न'आव बाबुखौ लानानै फैफिनदो लोगोफोर। ओमफ्राय फैखांनानै आरो स्कुलाव हाबनाय जादों। स्कुलाव माने फट' थिखांदो आरोना गामिनि एलपि स्कुलाव नै लोगोफोर। ओमफ्राय फैनानै बाबुआ लोगोफोरजों दसे गेलेबाय। लोगोफोर, आंनि चेनेलाव सोरबा गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो लोगोसे। खाथिनि बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय। दे नोंबो फुट फैदों दे इखि मोखां जा इखि मोखां जा दे आरोबाव दिनै इखि मोखां जा दे अ दे अ नै फिदिं बेलेग मोखां जा दे या इखि नुदों नायाखै। लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।